गिबियावनो आं गासैखौबो आंनि बर' सानखान्थि बे चेनेलाव बरायबाय। लोगोफोर दिनै आङो बे भिडिअखौ बानायदों डाइरेक्शन सेन्स टेस्टनि सायाव आरो बेनि सोंथिफोरखौ मावफुंनो थाखाय जों गिबियावनो मिथिनांगोन दिगफोरनि सोमोन्दै माने डाइरेक्शनफोरनि सोमोन्दै। जों बहियाव जेब्लाबो नैदि मोनसे सावगारि बोना लायो डाइरेक्शन सेन्स टेस्टखौ मावफुंनो थाखाय जोङो नर्थ साउथ ओरै मोनसे दोंसे जोंहा ईस्ट वेस्ट माने गोजौखै नर्थ गाहायथिं साउथ आगदाथिं ईस्ट आरो आगसिथिं वेस्ट ओमफ्राय नर्थ आरो ईस्टनि गेजेराव जाय दिग थागोन बेखौ नर्थ ईस्ट होनना बुंगोन। जाय ईस्ट आरो साउथनि गेजेराव मोनसे दिग थागोन बे दिगखौ होनगोन साउथ ईस्ट। थिग बिदिनो साउथ आरो वेस्टनि गेजेराव जाय मोनसे दिग थागोन बेखौ होनगोन साउथ वेस्ट आरो बेफोरबायदि नर्थ आरो वेस्टनि गेजेराव जाय मोनसे दिग थागोन बेखौ होनना बुङो जोङो नर्थ वेस्ट। गिबि मोनसे सोंथि लानाय जाबाय। बे सोंथियाव दङ जे y is to the east of x which is to the north of z if p is to the south of z then p is in which direction with respect to y। अब्लानिया बेनि फिननायखौ दिहुननो थाखाय जों गिबियावनो नर्थ साउथ ईस्ट वेस्ट बे सावगारिखौ बोना लाखाबाय। बेनिफ्राय जों सोंथि मथे थांबाय। सोंथि मथेब्लाथाय मा होनना बुंदों y is to the east of x होमबाथाय y खौ x नि इस्टखै दं होनना बुंदों। थामहिनबा मा जाहैगोन x आ y नि आगसिखै एबा वेस्टखै थानांगोन अब्लासो y आ x निफ्राय सानजाखै थाहैगोन इस्टखै थाहैगोन। बेखौ लाबाय जों। बेनिफ्राय गुबुन मोनसे दं which is to the north of z माने नैजे x दङ x आ z नि नर्थखै दङ नर्थखै थानांगौब्लाथाय z आ बबेखै थानांगोन बि थानांगोन साउथखै अब्लासो साउथखै थानांगोन नैबे z आ साउथखै थानांगोन बे z आ साउथखै थायोब्लासो x आ बेनिफ्राय नर्थखै थाहैगोन। if p is to the south of z आरोबाव नैबे z निफ्राय साउथखै थागोन होननानै बुंदों नैबे p खौ साउथखै थागोन होनना बुंदों। अब्लानिया सोंथिया होनदो then p is in which direction with respect to y नैबे p आ y नि लोब्बायाव अबे मोनसे दिगखै थागोन होनना बुंदों। अब्ला y निफ्राय p सिम फैनायाव माबायदि रोखोमै फैनांगौ बेखौ नायनि जोङो ओरैहाय फैनांगोन बियो थामहिनबा गाहाय आरो आगसि खनाथिं गाहाय आरो आगसि खनाखै फैनांगोन। अब्ला गाहाय आरो आगसि खनाया मा दिगखौ फोरमायो जों बेखौ नायनो थाखाय नैबे सावगारि लाखिदो बिनिनो नैबे जाय गुदि बिन्दोनिफ्राय थिग इफोरबायदि नैबेहाय जेरैहाय आगसि आरो गाहाय खनाथिं फैदो थिग बिदिनो आगसि आरो गाहाय खनाथिं फैनांगोन। अब्लानिया बबे जाफैबायो साउथ आरो वेस्टनि गेजेरथिं फैदो थामहिनबा इ डाइरेक्शन मा नाम साउथ वेस्ट। बेनिखायनो बेनि फिननाया जागोन नैबे बि नाम्बार अपसना साउथ वेस्ट। गुबुन मोनसे सोंथि लालायबाय। बे सोंथियाव दङ जे if Raman is to the south of Shyam and Mohan is to the east of Shyam in which direction is Raman with respect to Mohan। अब्लानिया बेनि फिननायखौ दिहुननोबो जोङो फार्स्टआवनो नर्थ साउथ ईस्ट वेस्ट बे सावगारिखौ बोना लाबाय। बेनिफ्राय सोंथि मथे जों थांबाय थानोसै। बेयाव होनना बुंदो Raman is to the south of Shyam थामहिनबा जों इयाव रमनखौ लायोब्ला रमना मा होनदो साउथ अफ श्याम अब्ला श्यामा बोजा थानांगोन रमननि साखै थानांगोन साखै माने गोजौखै माने श्याम गोजोंहा थागोन। श्यामनिफ्राय रमना बोजा दङ साउथखै दं आरो नैबे साउथखै गाहायथिं दं रमना। एन्ड महन इज टू द ईस्ट अफ श्याम नैजे श्यामनि नैबे ईस्ट फारसेखै दङ महन दं। अब्लानिया in which direction is Raman with respect to Mohan अब्लाथाय नैबे महननि लोब्बायाव नैबे रमननि जितु डाइरेक्शन बियो बोजोंहा होनना बुंदों। अब्लाथाय जों महननिफ्राय रमनखौ नाहरबा नुगोन मा आगसि गाहाय खनाथिं थागोन रमना महननिफ्राय। अब्लानिया नैयाव गुदि बिन्दोनिफ्राय जोङो जेब्ला नायो आगसि आरो गाहाय खनाथिं नायबाय बि डाइरेक्शना बोजा फैगोन बियो साउथ आरो वेस्टखै फैगोन थामहिनबा साउथ वेस्ट डाइरेक्शनखै फैगोन। बेनिखायनो फिननाया मा जाहैगोन नैबे साउथ वेस्ट डाइरेक्शना जाहैगोन। बे नाम्बार जाबाय बेनि फिननाय। गुबुन मोनसे सोंथि लानाय जाबाय। बे सोंथियाव दङ ए man starts for his office in the north direction he turns to his left and then to his right and again to his right in which direction will he be facing आरो बे सोंथियानो किन्तु SSC कनस्टेबल 2012 मायथाइयाव फैदोंमोन बियो। आच्छा बेनि फिननायखौ जों दिहुननो थाखाय गिबियावनो नर्थ साउथ ईस्ट वेस्टखौ बोना लाबाय। बेनिफ्राय जोङो सोंथि मथे थांबाय थानोसै। बेयाव होनना बुंदों ए man
starts for his office in north direction माने साहाखै थांबाय आरो गिबियावनो हमना ला नैनिफ्राय जागायदो बिथाङा नैबेनिफ्राय ओजोंहा नर्थ डाइरेक्शनखै थांबाय साहाखै नर्थ डाइरेक्शन माने नै गोजौ फारसेथिं साहा दिगखै a man starts for his office in north direction आतसा बियालागै थांबाय बेनिफ्राय he turns to his left अब्लाथाय बियो बेनि आगसिथिं गिदिंगोन आगसिबाबो जाथांगोन जिहेतु इयो साखै दं नालाय ओजोंहा साखै थांबाय दं ओजोंहा आगदा ओजोंहा आगसि नै आगसिखै गिदिंबाय बियो ओमफ्राय आगसिखै गिदिंबाय बेनि उनाव मा होनदों and then to his right आरो बेनि उनाव बेनि आगदाथिं थांदों जिहेतु बियो नैबे सोनाब फारसे थांबाय थानाय जादोंमोन नालाय इनि आगदाया ओजों जागोन आरो आगसिया ओजों जागोन दा इयाव होनना बुंदों सोंथियाबो जा to his right आगदाखै थांदो नै आगदाखै गिदिंबाय बियो आतसा आगदाखै गिदिंबाय बेनि उनाव मा होनदों and again to his right आरोबाव बियो मा गावनि आगदाथिं थांबावदो अब्ला इयो आरो साखैनो थांनाय बायदि जादोंमोन नालाय इनि आगदाया ओजोंहा आगसिया ओजोंहा दा मा बोजा थांदों होनदों बेखौ आगदाथिंबा नै फारसेथिंनो गिदिंबाय बियो अब्लानिया सोंथिया होनदों in which direction will he be facing बेयो बबे डाइरेक्शनखै बा बबे दिगखै दा मोखां जादों होननानै अब्लानिया जोङो नुबाय नै इ फारसेखै जादों थामबा आगदा फारसे अब्लानिया आगदा फारसेया मा दिगखौ दिन्थियो नैबे गुदि बिन्दोनिफ्राय नायदो नैबे आगदा फारसेखै थानाया जाबाय इस्ट माने सानजाखै अब्लाथाय अबे नाम्बार अपसनाव दं सानजाया नैबे सी नाम्बार अपसनाव दङ सानजा इस्ट बे मोनसे थांबाय गुबुन मोनसे सोंथि लालायबाय बे सोंथियाव दङ point B is 3 meter north of point A point C is 3 meter west of point B point D is 5 meter south of point C point E is 7 meter east of point D in which of the following direction is point E with reference to point B अब्लाथाय जों बेनि एन्सारखौ दिहुननो थाखाय गिबियावनो नर्थ साउथ इस्ट वेस्ट आखिनानै लाखाबाय बेनिफ्राय जों सोंथि मथे थांसै सोंथियाव होनदो B is 3 meter north of point A अब्लाथाय नै सापस नैबे B आरो पॉइंटआ अब्लानिया नैबे B पॉइंटआ मा होननानै बुंदो इयो A पॉइंटनिफ्राय नर्थखै दङ A पॉइंटनिफ्राय नर्थखै दं नर्थ माने नै गोजौखै दङ बियो बेसे किलोमिटार इबो 3 मिटार नर्थखै दं होनना बुंदो इयालागिन थांबाय बेनि उनाव मा होनदो point C is 3 meter west of point B point C आ point B नि सोनाबखै दङ सोनाबबाथाय नैजों फैगोन ओजोंहा फैगोन बेबो बेसे 3 मिटार सोनाबखै दं होनना बुंदो नैबे point C आ माने point C is 3 meter west of point B point निफ्राय C आ बेसे 3 मिटार सोनाबखै दङ बेनि उनाव नेक्स्टआव होनदो point D is 5 meter south of point C point D आ बोजा दङ point D आ माने point C निफ्राय खोलाखै दङ 5 मिटार खोलाखै अब्लाथाय 5 किलोमिटार बाथाय बेनिफ्राय ओरै फैबाथाय नै 3 खौ बारथारनांगोन इयो नै एसेंसेंसो लागोन नैबे जाबाय जेनेबा point D आरो बियो इ जाबाय point D माने point D खौ मा होननानै बुंदो बियो नैबे C point निफ्राय 5 मिटार गोजानाव दं थामहिनबा नैखिनिया बेसे 5 मिटार C निफ्राय D लागोन 5 मिटार जागोन एबार नेक्स्टआव होनना बुंदो जे point E is 7 मिटार east of point D point E आ D निफ्राय 7 मिटार इस्टखै दं इस्ट माने मा इ जाबाय नैबे आगदाथिं अब्लाथाय जोंहा 7 मिटार थांगोन बियो इयाव मा पॉइंट होनना बुंदो इखो point E होनना बुंदो point E नैबे point E आ D निफ्राय नै point E आ नै D निफ्राय बेसे 7 मिटार सानजाखै दं इस्टखै in which of the following direction is point E अब्लानिया नैबे जे point E बियो with reference to point B नै point B नि लोब्बायाव अबे मोनसे दिगाव दं होनना बुंदो अब्लाथाय B निफ्राय नै E खौ नाहरनो थांबाथाय ओरैहाय आगदा गाहाय खना फारसे आगदा आरो गाहाय खना फारसे अब्लानिया जों मेन पॉइंटनिफ्राय आगदा आरो गाहाय खना फारसे नायनोसै इयो बबे दिगखौ दिन्थिदों नै जोंहा आगदा आरो गाहाय खनाब्लाथाय साउथ आरो इस्टनि गेजेराव थामहिनबा मा इयो साउथ इस्ट अब्लाथाय फिननायाव बे जागोन नैबे बी नाम्बार अपशन बेयाव साउथ इस्टआ बेनि फिननाय जागोन गुबुन मोनसे सोंथि लालायबाय बे सोंथियाव दङ राम इज टू साउथ अफ आइश्वर्या एन्ड टू द वेस्ट अफ रानी if Priyanka is to the south of Ram
then in which direction is she with respect to Rani अब्लाथाय जोङो बेनि फिननायखौ दिहुननो थाखायबो नर्थ साउथ इस्ट वेस्ट खौ लाखाबाय बेनि उनाव जों मा फैनांगोन सोंथि बायदियै राम इज साउथ अफ आइश्वरिया थामहिनबा आइश्वरियानि खोलाखै दङ रामा बेनिखायनो आइश्वरिया साखै थानांगोन इयो आइश्वरिया सापज इ आइश्वरियानिफ्राय रामा बोजा दङ खोलाखै दं साउथखै दङ नैबे राम इयो साउथखै दङ अब्लानिया बेयालागै थांबाय जोंहा and west and to the west of Rani आरो नैबे माना राम is to the south Aishwarya and west of Rani अब्लाथाय नैबे रामा रानिनिफ्रायबो जा वेस्टखै दङ अब्ला रानियाबो जा थानांगोन रामनिफ्राय सानजाखै थानांगोन इस्टखै थानांगोन नैयाव रानिया इस्टखै थाब्लासो रानिनिफ्राय रामा वेस्टखै थाहैगोन बेनिखायनो बेहालागै थाबाय बेनिफ्राय नेक्स्ट दं if Priyanka is to the south of Ram ए रामनिफ्राय प्रियंकाया बोजा दं होनना बुंदो साउथखै दं होनना बुंदो साउथबाथ' बोजा गाहायथिं साउथ जागोन नै साउथखैसो दङ याव दङ प्रियंका दं पि आर आइ होना होबाय प्रियंकाखौ नैबे प्रियंकाया दं आरो माने मा होनना बुंदो इफ प्रियंका इज साउथ अफ राम होनना बुंदो माने रामनिफ्राय साउथखै दङ साउथ माने गाहायथिं अब्लानिया देन इन व्हिच डाइरेक्शन इज शी विथ रेसपेक्ट टु रानि नैबे रानिनि लोब्बायाव प्रियंकाया बबे दिगखै दं ओजों रानिनिफ्राय प्रियंकासिम नायनो थांबाथाय माबायदियो आगसि आरो गाहाय खना अब्लाथाय बबे दिगखौ दिन्थियो नै गुदि बिन्दोनिफ्राय नायदो आगसि आरो गाहाय खनाब्ला नै जोंहा फैगोन थामहिनबा बोजा साउथ आरो वेस्टनि गेजेराव साउथ वेस्ट बेनिखायनो फिननाया जागोन इना साउथ वेस्ट नैबे अपसन नाम्बार सियाव दङ साउथ वेस्ट फिननाया बेनो नेक्स्ट मोनसे सोंथि लाबाय बे सोंथियाव दङ जे Raman is facing northwest. He turns 90 degree in clockwise direction, then 180 degree in anti-clockwise direction, and another 90 degree in same direction. Which direction is he facing now? अब्लानिया बेखौ जोङो दिहुननो थाखाय फार्स्टआवनो नर्थ साउथ इस्ट वेस्टखौथ' लाखाबाय ओमफ्राय जोंहा नर्थ इस्टबो लाबाय साउथ वेस्ट लाबाय ओजों साउथ इस्ट लाबाय जा नर्थ वेस्टखौबो लाबाय दा बेयाव जों मिथिनो गोनां मोनसे खोथा दे इस्टनिफ्राय नर्थ इस्टनि गेजेराव 45 डिग्री जायो नर्थ इस्टनिफ्राय नर्थालागै बिसोरनि गेजेराव 45 डिग्री जायो नर्थनिफ्राय नर्थ वेस्टसिम 45 डिग्री आरो नर्थ वेस्टनिफ्राय वेस्टसिम 45 डिग्री बिदिनो गासैयावबो 45 डिग्री जाजोबो अब्लानिया बेयाव ओरैबायदि होनना बुंदो फार्स्टआव दे रमन इज फेसिं नर्थ वेस्ट होनबाथाय नर्थ वेस्टखै रमना मोखां जाना दं नर्थ वेस्टआ जाबाय नै फारसेखै नै जोंहा जा नर्थ वेस्ट ओजों मोखां जाना दं फार्स्टआवनो बेनि उनाव मा होनदो हि टार्न्स 90 डिग्री इन क्लकवाइज डाइरेक्शन माने घरिनि दाबुआ जाय फारसे गिदिङो बेखौनो क्लकवाइज डाइरेक्शन होनना बुङो बेनिखायनो मा होनना बुंदो हि टार्न्स 90 डिग्री इन क्लकवाइज डाइरेक्शन दा नर्थ वेस्टखै मोखां जाना दंमोन बे 90 डिग्री गिदिंबाय क्लकवाइज डाइरेक्शनाव अब्ला 90 डिग्री बा बेसे फैगोन बेनिफ्राय बेलागै 45 बेनिफ्राय लागै 45 ओमफ्राय 45 प्लस 45 बेसे जागोन 90 जागोन बेहालागै गिदिंना नैयाव फैबाय इयो घरिनि दिगखै ओरै गिदिंना फैदो आरो अब्ला बो मोनफैखो इयाव 45 प्लस 45 90 नै मोनसे दिगाव मोनफैबाय नर्थ इस्टआव मोनफैथबाय बियो बेनि उनाव नेक्स्टआव मा होनना बुंदो देन 180 डिग्री इन द एन्टी क्लकवाइज डाइरेक्शन होनना बुंदो माने नै नर्थ इस्टआव मोनफैबायमोन बियो बेनिफ्राय आरो 180 डिग्री एन्टी क्लकवाइज थामहिनबा घरिनि दाबुआ जाय दिगखै गिदिङो बेनि उल्था फारसे थांबाय इयो 180 डिग्री माने नैनिफ्राय ओजों उल्था फारसेबा बेसे 180 डिग्री बाथाय नाय इनिफ्राय लागै बेसे 45 बेनिफ्राय 45 बेनि लागै 45 आरो बेनि लागै 45 होमबा 45 इ मोनब्रै दाजाबा बेसे प्लास खालामबा 180 जायो बेनिखायनो बेनिफ्राय ओरै फैयै इयालागै 45 बे 19 इ 135 ओमफ्राय नै मा जाहैबाय इयाव 180 जाहैबाय एसेंसेङालागै गिदिंबाय इयो एन्टी क्लकवाइज ओरै घरिनि उल्था दिग फारसे गिदिं मोनफैबाय 180 डिग्री अब्लानिया अबे दिगखौ मोनफैबाय इयो साउथ वेस्टखौ मोनफैना थाबाय नै साउथ वेस्ट दिगाव मोनफैना थाबाय ओमफ्राय आरो मोनसे होनबावदो सोंथिया एन अनादार 90 डिग्री इन द सेम डाइरेक्शन इ जाय डाइरेक्शनजों गिदिंदो एन्टी क्लकवाइज बेखायनो आरोबाव 90 डिग्री 90 डिग्री थांबावबाय इयो 90 डिग्री थांबा बेसे थांगोन बेनिफ्राय बेलागै बेसे 45 आरो बेनिफ्राय बेलागै बेसे 45 प्लस 45 90 जायो थामहिनबा एन्टी क्लकवाइज फैनानै बियो बुंबाय नैबे नै मोनसे डाइरेक्शनाव मोनफैबाय आरो इ डाइरेक्शननि नाम मा नाम इयो
नैबेयो साउथ ईस्ट अब्ला साउथ ईस्टआ बेनि फिननाय जागोन नै डी नाम्बार अपसनाव दङ फिननाया साउथ ईस्ट गुबुन मोनसे सोंथि लालायबाय बे सोंथियाव दङ A is facing northwest he turns 90 degree in clockwise direction and then 135 in the anti-clockwise direction which direction is he facing now अब्लानिया जों बेखौ दिहुननो थाखाय गिबियावनो नर्थ साउथ ईस्ट वेस्ट खौ लाखाबाय इदिन नर्थ ईस्ट साउथ वेस्ट आरो नर्थ वेस्ट खौबो लाखाबाय बेनिफ्राय उनाव जोङो बेखौथ' जों मिथिखाबाय जे ईस्ट आरो नर्थ ईस्टनि गेजेराव 45 नर्थ ईस्टनिफ्राय नर्थआ लागै बेसे गेजेराव 45 डिग्री 45 डिग्री जायो इदिन 45 गासैनाव 45 जाखायो अब्लानिया जोङो इयाव मा होदो नायनि A is facing north west ए नर्थ वेस्ट खै मोखां जाना दङ A आ थामहिनबा नर्थ वेस्टआबो जानैयो इन नर्थ वेस्ट बे डाइरेक्शनखै इयो मा जाना दं मोखां जाना दङ इनिफ्राय मा होनदो he turns 90 degree in the clockwise direction माने घरिनि दाबुनि दिग फारसे बियो 90 डिग्री गिदिंबाय नै नर्थ वेस्टखै मोखां जादों नालाय बेनिफ्राय 90 डिग्री थांनोबाथाय मा जागोन क्लकवाइज बाथाय बेनिफ्राय बे लाइन 45 बेनिफ्राय लाइन 45 मिथिखायो जोङो गथिखे बेनिफ्राय बे लाइन 45 आरो बेनिफ्राय बे लाइन बेसे जाबायो 45 plus 45 बेसे 90 बेनिफ्राय लाइन 45 बेनिफ्राय बे लाइन 45 थामहिनबा 45 plus 45 बेसे 90 डिग्री गिदिंबाय क्लकवाइज घरिनि दिगाव नै दिगाव गिदिंदोयो इ दिगाव गिदिंना नै माने नर्थ ईस्टआव मोनफैबाय बियो इनिफ्राय मा होनदो and then 135 degree in the anti-clockwise direction आरोबाव घरिनि उल्था दिग फारसे 135 डिग्री गिदिंबाय माने दायो बर्तमान नर्थ ईस्ट नैबे दिगसिम मोनफैबाय नालाय बेनि आरो उल्था दिग फारसे गिदिंगोन घरिनि उल्था दिग माने नै फारसेखै गिदिंगोन अब्ला गिदिंबा 135 डिग्री गिदिंबा बेसे जागोन बेनिफ्राय बे लागेन 45 बेनिफ्राय बे लागेन 45 आव माने 90 जाबाय 90 प्लस आरो नै बे 45 आव बेसे 135 या लागेन गिदिंबाय इयो एन्टी क्लकवाइज डाइरेक्शनाव बेनिफ्राय बे लागेन 45 बेनिफ्राय बे लागेन 45 90 जाबाय बेनिफ्राय बे लागेन आरो 45 90 प्लस 45 135 एसेबां गिदिंना मा मोनबाय इयो नैबे वेस्ट डाइरेक्शनाव मोनफैथबाय बेनि उनाव आरो बुंदो बेखिनियानोसै he turns 90 degree in clockwise direction इयो थांबाय and 135 degree anti clockwise direction बेबो थांबाय एबार मा होनदो which direction is he facing now बेयो बबे मोनसे डाइरेक्शनखै मोखां जादों होनना बुंदो आरो अब्लाथाय बेथ' नैखिनियाव मोनफैबाय थामहिनबा नै इयाव मोनफैबाय नालाय बे मा डाइरेक्शन बियो नैबेनिफ्राय जों फैबाथाय इयो मा इयो जाबाय वेस्ट थामहिनबा वेस्टआ बेनि फिननाय सी नाम्बार अपसनाव दं वेस्ट गथिखे सी नाम्बार अपसना बेनि फिननाय गुबुन मोनसे सोंथि लालायबाय बे सोंथिया दङ जे if south east becomes north east becomes west and so on what will be west माने मा होनना बुंदो बेनि फिननायखौ दिहुनबाथ' नर्थ साउथ ईस्ट वेस्ट बेफोरखौ लाजोबखाबाय नर्थ ईस्ट साउथ वेस्ट गासै लाजोबबाय जोङो बेनिफ्राय उनाव होनना बुंदो नर्थ ईस्टआव बे नैबे नर्थ ईस्टखौ मा होनना बुंदो सरि नर्थ ईस्ट नङा गोरोन्थि जाबाय आंना एसेमोन मा होनदोंमोन साउथ ईस्ट होनना बुंदोंमोन साउथ ईस्ट बा बबे नै मोनसे डाइरेक्शना साउथ ईस्ट नैबे साउथ ईस्टखौ मा होननानै बुंदो नर्थ होनना बुंदो अब्ला साउथ ईस्टनिफ्राय नर्थ मोनैनो बेसे डिग्रीनि फाराग दं इखौ नायबाय नैबे जाबाय साउथ ईस्ट ओमफ्राय नर्थआ थांनोबाथाय एन्टी क्लकवाइज थाङोब्लाथाय बेनिफ्राय बे लागेन 45 बेनिफ्राय लागेन 45 बेनिफ्राय बे लागेन 45 थामहिनबा बेसे डिग्रीनि फाराग दङ नै बेनिफ्राय 45 बेनिफ्राय लागेन 45 90 जाबाय 90 प्लस 45 एसे 135 डिग्री एन्टी क्लकवाइज डाइरेक्शन नैबे घरिनि उल्था दाबु दिग फारसे बेसे 135 डिग्रीनि फाराग दङ अब्लानिया इ मोनसेया थांबाय आरो मा होनना बुंदों नर्थ ईस्ट बिकाम्स वेस्ट नै जे नर्थ ईस्ट दङ नै नर्थ ईस्ट डाइरेक्शनखौ मा होननानै बुंदों वेस्ट होनना बुंदों अब्ला बेसे डाइरेक्शननि बेसे डिग्रीनि फाराग दं बेखौ नायनि जों नर्थ ईस्टखौ वेस्ट होनबाथाय नर्थ ईस्टआ बेयो वेस्टआ दङ नैजा बेसे डिग्रीनि फाराग बेनिफ्राय बे लागेन बेसे थागोन 45 बेनिफ्राय बे लागेन बेसे जागोन 45 आव माने 90 जाबाय 90 आरो बे वेस्टआ लागेन फैबा बेसे 90 प्लस 45 135 थामहिनबा नर्थ ईस्टनिफ्राय नैबे वेस्टआ लागेन बेसे एन्टी क्लकवाइज माने घुरि दाबुनि उल्था दिग फारसे बेसे दङ 135 डिग्रीनि फाराग दं बेनिखायनो 135 डिग्री गिदिंनानै नैबे वेस्टखौ मोनफैयो अब्लानिया बेफोरबायदि थांबाय थायोबा एन्ड स अन दं बेफोरबायदिनो थांबाय थायोब्ला व्हाट विल बी वेस्ट होमबाथाय नैबे वेस्टखौ मा होनना बुंगोन बेफोरबायदि बुङोब्ला वेस्टखौ
जिहेतु नैबे एन्टि क्लकवाइज 135 थांदों नालाय वेस्टनिफ्राय आरो एन्टि क्लकवाइज 135 थांलायदों 135 थांबा बेसे जागोन नै वेस्टनिफ्राय नै फार्स्ट नैबे वेस्टनिफ्राय नैया लागोन बेसे 45 नैबेया लागोन बेसे या लागोन जाहैबाय बेसे 90 आरोबाव नैबे 45 आव थामहिनबा बेसे 135 जाबाय या लागोन नै वेस्टनिफ्राय 135 डिग्री एन्टि क्लकवाइज डाइरेक्शनाव थांनानै जों नैबेहाय मोनफैबाय नैयाव आरो इयो मा डाइरेक्शनखौ खोन्थियो नैबे साउथ ईस्टखौ खोन्थिदो साउथ ईस्ट डाइरेक्शनखौ खोन्थिदो थामहिनबा फिननाया मा जागोन साउथ ईस्ट डाइरेक्शन जागोन आरो फिननाया बो दङ सी नाम्बार अपशनाव साउथ ईस्ट डाइरेक्शन दङ बेनो जाबाय बेनि फिननाय मोनसेबाव सोंथि लानानै फैलायबाय बे सोंथियाव थाहैबाय if south east is called east south west is called south and so on what will north be called माने याव मा होनना बुंदों साउथ ईस्टनि खोथा बुंदों साउथ ईस्ट बाथाय अबे नैबेयो जाबाय साउथ ईस्ट नैबे साउथ ईस्टखौ मा होननानै बुंगोन नै ईस्ट होनना बुङोनो अब्ला साउथ ईस्टनिफ्राय ईस्टआलाय बेसे फाराग दङ साउथ ईस्टनिफ्राय नै मात्र 45 डिग्री एन्टि क्लकवाइज आलागै गिदिंब्लानो जोङो मा मोनो ईस्टखौ मोनो माने साउथ ईस्टखौ जुदि ईस्ट होनोब्ला थामहिनबा मा होनना बुङो जे जाय रियेल दिग जाय आसल दिग बिनि 45 डिग्री एन्टि क्लकवाइज थाङोब्ला घड़ीनि उल्था दिग फारसे थांब्लानो बै दिगखौ मोननायखौसो लायो जाहैबाय साउथ ईस्टखौ ईस्ट होननानै बुंदों थिग बेबायदिनो साउथ ईस्ट इज कल्ड साउथ वेस्टआव बे नैबे साउथ वेस्टखौ मा होनना बुंदों इयाव साउथ होनना बुंदों साउथ वेस्टखौ साउथ बुङोब्ला बेसे डिग्रीनि फाराग गैयो मात्र 45 डिग्रीनि फाराग माने एन्टि क्लकवाइज डाइरेक्शनाव घड़ीनि उल्था दिग फारसे 45 डिग्रीनि फारागखौनो लानाय जादों दिगखौ अब्लानिया साउथ वेस्टखौ साउथ होनना बुंब्ला बेफोरबायदि थांबाय थायोबा एन्ड स अन व्हाट विल नर्थ बी कल्ड अब्ला नर्थखौ मा होनना बुंगोन नर्थआथ' नैबे नर्थ बे नर्थखौबो जों जुदि अब्ला बेफोरबायदिनो 45 डिग्री याव जेरै 45 डिग्री एन्टि क्लकवाइज याव जेरै 45 डिग्री एन्टि क्लकवाइज बेयाव नर्थनिफ्रायबो 45 डिग्री एन्टि क्लकवाइज थाङोब्ला जों मा मोनगोन 45 डिग्री एन्टि क्लकवाइज थांबा नै मोनसे डाइरेक्शनखौ मोनगोन बे डाइरेक्शननि नाम मा नाम बे जाबाय नर्थ वेस्ट नैबे नर्थ वेस्ट अब्लाथाय नैबे नर्थ वेस्ट डाइरेक्शनखौ मोनबाय नालाय 45 डिग्री एन्टि क्लकवाइज फैनायाव बेनिखायनो फिननाया मा जागोन नैबे नर्थ वेस्टआ जागोन अब्ला आरो नर्थ वेस्टआ बबे नाम्बार अपशनाव दङ इ दङ नैबे डी नाम्बार अपशनाव दङ गतिके बेखिनियानो बेनि फिननाय लोगोफोर नोंथांमोना जुदि आंनि बे चेनेलखौ बे भिडिअखौ मोजां मोनोब्लाथाय बेखौ लाइक हो बेनिफ्राय नोंथांमोना साबस्क्राइब खालाम आरो नैबे बेल जितु बेल आइकन दं बेखौ दांनो दाबाव मानो होनब्लाथाय आं दिनै जाय भिडिअ बानायदो बे जाबाय डाइरेक्शन सेन्स टेस्टनि पार्ट 1 मोन आरो नैबे पार्ट 2 खौ लानानै आङो एसे समनि उनावनो फैफिनगोन बेनिखायनो नोंथांमोना बे बेल आइकनखौ दांना लायोबाथाय आंनिफ्राय जि गोदान भिडिअ आपलोड जाबाय थागोन बेखौ नोंथांमोना नटिफिकेशन मोनबाय थागोन खौरां मोनबाय थागोन बेनिखायनो नोंथांमोना बे आंनि बर' इसानखान्थि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो बेल आइकनखौबो दां आं बे चेनेलाव इन्टारभिउजों लोब्बा लाखिनानै समजों लोब्बा लाखिनानै गोदान भिडिअ आपलोड खालामबाय थागोन गोजोन्थों।